थाइखाझरा राइनो स्पोर्टिं क्लब एंड लाइब्रेरीनि बानजायनायाव प्लेन्टेशन एंड डिस्कशन हाबाफारि जानानै थाङो। चिरां जिल्ला राइनो स्पोर्टिं क्लब एंड लाइब्रेरीनि गेवलां गेलेग्रा फोथारखौ बिटिआर सोरखारा बिर सिलागां गोसोखांथि मिनि स्टेडियाम गायसनदोंमोन। बे स्टेडियामखौ आबुं महर होनो थाखाय राइनो स्पोर्टिं एंड क्लब लाइब्रेरीनि सोरगिदिं दंफांफोरखौ दानफायनो गोनां जागोन। बेनि थाखायनो फांसे बिफां दानफायोब्ला फांथाम बिफां गायनांगौ थांखिजों गेलेग्रा फोथारनि सोरगिदिं माखासे लांदां जायगाफोराव माखासे बेसेन गोसा बिफां फुलिफोरखौ गायो। जेराव थाइखाझरा गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि आरो थाइखाझरा ओनसोलनि सानसुमै बिथांमोनजों लोगोसे बिटिआरनि इएम रनजित बसुमतारियाबो बाहागो लायो आरो बिफां फुलिफोरखौ गायनानै होयो। बेराफारसे थाइखाझरा राइनो स्पोर्टिं क्लब एंड लाइब्रेरीनि आफादगिरि दीपक कुमार ब्रह्म बिथाङा बिर सिलागांनि मुङाव थाइखाझरायाव बेबायदि मोजां बिथांखिफोरखौ मावफुंनायनि थाखाय बिटिआर सोरखारखौ साबायखर बावो। डिस्कशन ऑफ बिर सिलागां बसुमतारी मेमोरियल मिनी स्टेडियम एट थाइखाझरा राइनो स्पोर्टिं क्लब एंड लाइब्रेरी प्लेग्राउंड बा फिल्ड बेवहाय जों दिनै बे हाबाफारिखौ लादों। बे हाबाफारिखौ लानायनि मेइन खारनानो जाहैबाय जोंनि ओनसोलनि क्लाबनि सिङाव बेसेबां सुबुंफोर दङ, इन्टेलेक्चुवेलफोर दङ, बेखौ जोङो मोनथिहोनो थाखाय बे प्रग्रामखौ जों दिनै दा लादों। आरो बे प्रग्राम लानायनि मेइन उद्देश्यआ मोनसे दंबावो कि जे जोंनि राइनो स्पोर्टिं क्लब एंड लाइब्रेरीनि जेनाखि प्लेग्राउंड बिनि सारिय'फाले थानाया जोंना जाहैबाय मा मोनसे फरेस्ट एरिया आरो बेवहाय जोंहा बिफांफोर दङ। दा बे बिफांफोरखौ एसे दाननांगौ जोंहा मोनसे प्रयोजन दङ, दानथारनांगौ दङ। दा बिनि थाखायनो जोंनिनो लकेल इएम बिटिआरनि इएम जोंहा सारखौ जोङो दाखालि थांदों आरो थांनानै सारनि जोङो हेल्प मोनसे लादों। आरो बे सारखौ जोङो जिहेतु बिफां दाननाया मोनसे दुखुनांथाव, ओंखायनो जोङो बिफां दाननायजों लोगोसे जोङो बिफांबो गायनो नैबे हाबाफारिखौ लानानैनो जोङो सारखौ लेंबोनानै दिनै जोङो बे बिर सिलागांनि जेनाखि मेमोरियल स्टेडियाम बिनि सायावबो सावरायनाय प्लास बिफां गायनायखौबो जों लानाय जादों। स्टेडियामखौ मोननो हानायथ' माने बुंनानै फोजोबनो हाया बिनि खुसिखौ। मानोना जोङो बे फोथारखौ बा बे फिल्डखौ जोंना राइनो स्पोर्टिं क्लब एंड लाइब्रेरीयाव गासै जोंना मा 231 बिगा हा दं। दा जोंनि थांखिया बेनो जे बे हाखौ जोङो गोबां माने गामिजों बेंनानै दोनदों। खारना जाहैबाय मा बेवहाय भबिष्यतआव माबा मोनसे जुदि गभर्नमेन्ट अनुस्थान गिदिर फिसा नङा गिदिर माबा मोनसे अनुस्थानफोर फैयोबा जों बे हाखौ हंगारगोन होननानै जोंहा मोनसे डिसिसन दङ। आरो बेबायदिनो नै फैयै फैयै जोङो दा सारमोननि अननायाव जोङो बेखौ स्टेडियाम मोनसे मोनबाय। दा बियो जोंनि थाखाय बिराद माने रंजाथाव आरो गोग्गाथाव।